आसामनि गुवाहाटीयाव जानानै थांनाय फिल्मफेयार एवार्ड 2020 मायथाइयाव गुवाहाटीयाव जानानै थांबाय। बेयाव जों बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खौरां, जोबोर सन्मान होदों जों बर' हारिखौ। बेनि थाखायनो आङो जोबोर मोजां मोनदों आसाम सरकारखौ आरो बे फिल्मफेयार एवार्डखौ खुंनाय जा कमिटि बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर जासियो। मानि थाखाय जे बे मोनसे बलिउडनि एसेबां गिदिर स्टेज मोनसे प्रग्राम, बे प्रग्रामाव जे जों बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ बेयाव दिन्थिदों। बेयाव बर', मिसिं, राभा, बिहु, आदिवासीफोरनि जा मोसानाय बेफोरखौ दिन्थिदों। बे दिन्थिनायाव बयनिख्रुइबो गिबि दिन्थिजेनदों जों बर' हारिनिखौ। सिरियाल मोसानायाव जोंनियानो फार्स्ट मोसादों, जोंनियानो नाम्बार 1आव दोङो। गिबि सिरियावनो जोंनिया मोसादों बागुरुम्बा मोसानाया। जोबोर गोजोननाय मोन्दों मोननानै। बलिउडनि बेफोरबायदि एसेबां गिदिर मोनसे जा प्रग्राम, बे प्रग्रामाव जे जों बर'फोरनि जा बागुरुम्बा मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो हादों, बेखौ जे बलिउडनि एक्टर एक्ट्रिसफोरा मिन्थिलांबाय, बे जों बर' हारिनि थाखाय बेसेबां गोग्गाथावना। गावनि आंगो हारिमु, राव, धोरोम थानानैबो जों बर'नि खायसे मानसिफोरा जे बर' हारिखौ, गावनि हारिखौनो मोजां मोननो नागिरा, बेसो बयनिख्रुइबो दुखुनांथावना बाथ्रासिन। दिनै बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे जौगालांगासिनो दङ। दाख्लै मोनबाय बिटिआर, दा नैबे बलिउडनि जा मोनसे बयनिख्रुइबो गिदिरसिन प्रग्राम फिल्मफेयार एवार्ड, बे फिल्मफेयार एवार्डआवदि जोंनि हारिमुखौ दिन्थिनो हाबाय, वाह बेसेबां गोजोनथावना। आसाम सरकारखौ आङो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो आरो बेफोरबायदिनो जाहाथे जोंनि जा बर'फोरनि हारिमु, धोरोम बेफोरखौ जाहाथे बिथांमोना जौगानायाव गोजौ थाखोआव लाङो। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, जोंनि हारिमुखौ जोंनो फोथांनानै लाखिनांगोन, जोंनि रावखौ जोंनो फोथांनानै लाखिनांगोन, जोंनि धोरोमखौ जोंनो फोथांनानै लाखिनांगोन। बे फोथांना लाखिनायाव जोङो आसाम सरकार, भारत सरकारखौ मदद खालामनांगोन। बयनिख्रुइबो रंजाथावना खुसिथावना बाथ्राया बेनो जे बलिउडनि एसेबां गिदिर प्रग्रामाव जे जोंनि जा बागुरुम्बा मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो हाबाय, बे जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथावना आरो गौरबनि बाथ्रा। जों बर' हिसाबै गावनि रावखौ बुंनांगौ, गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनांगौ, गावनि धोरोमखौ लाखिनांगौ आरो जों बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरायनांगौ। बे जोंनि कर्तब्य, बे जोंनि दायित्व होननानै आं सानो। जोङो बयबो खौसे जानानै आवगायलांनांगोन, जाहाथे बे खौसेथिया जोंनि बर' हारिनि जौगानायाव मदद होयो, जोंखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायाव मदद होयो, जोंखौ बुहुमनि मानसिफोरनि गेजेराव जाहाथे सिनायथि होनो हायो। बे जोंनि बागुरुम्बाखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव दिन्थिनो हानायनि खामानि मावनांगोन, बयबो मावनांगोन। हारसिङै रावबो बेखौ लांफुंनो हाया। नोंबो नाजानांगोन, आंबो नाजानांगोन, सरकाराबो नाजानांगोन, गासैबो नाजानांगोन। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो